लांफैदों नामा खामजानो ओमफ्राय नोंसिनि बिनानावा माथो मोजांथार बेयाव मोनलांनाय बिजनि बेखौ बिमाया खांदों जावजामोन नामा जावजा बायदि गोरलै गोरलैमोन जोंनाबा बिदिनो होनदों बारा माबाया गेदेराथ' बिमाय मोनाखै गेदेर उदै थिखोसे जायो गाइखेर मोजां बानलु दं न'आवनो दं दुन्दिया ओमफ्राय बायबाय ए जाबाय बांद्राय नाबा माबायो ओंखारनायबाबो जाबाय गाबोन बाथौ जायो गाबोन फुङाव बाथौ माबा बाथौ नावा जाबाय मोनबाय बाथौखौनो देदो गैया होजोबदो दोनबाय थाबावो नामा बेखौ ओरैनो मोननाय बायदि गाबोनखौनो सोलाबा माइरं लायगौ नांगौसो बै आवगिरबोनायखौ लायनो होनदों 15 थाखा मोनो ओंख्रि संनो फिथाइ हरदों भिडिअ खालामदों आं खामफ्रेनसै nih दालि खनसे दसेबा मोनो माला बिस्थिबार फैखो गाबोन दै होनांला नोङो आराम दसे गोदौ होदो दालिखौ माबा जानो नागिरखायो माबा मोजां मोनाखै आं फैयाखै दुन्दिया माबाखौथ' मोजां मोनो बिदिनो मोदोमसै दाना गैला थैजोबबाय अखाजों माबाजों आं मैया 30 थाखा फैदोंमोन मोनदों नों फैबा न'आव अबावबा थांब्रबलायबाय लोगो मोनलायनाय जायासै आरो दहाय दाबो फैदोंमोन आङो गोबाव थानायसो लोगो मोनबाय आं खालामब्रबलायनांगौ दालिखौ जाननानै गैला मा गैला होननानै मा बोरायनि आदार खाथि लाना थांबाय सोर दंबावोमोन जाबाय ओमफ्राय जाबाय बायबो हागौना बायो आं अफिसनि खामानिबाथाय थैनो बायदि बैथ' माबा जाबाय पान्जाबजोंसो होबाय बेंकआवबो जि गिदिर जायो जोंना बिहामजोफ्रा दाख्लै फैजोबबाय ओमफ्राय नोङो फिंगार होफिनलायनांगौ ओमफ्राय फिंगार होबा गावसोर लिंहरबासो थांनांगौ बे लेखा जमा होनानै गावसोर लिंहरबासो थांनांगौ बे मथ'नो पान्जाबजोंसो जाबाय दा नोंना अहाय पान्जाबाव बेयावनो काजलगावनो गोदो सिख्लानिनो आंना बे कलेजाव माबा स्कलारशिप मोननो खुलिदोंमोन ना बेनो दङ आंना पान्जाबनिया बङाइगावआव मोनसे दङ बेदर साबाबो जानानै बायनानै जाना आं जायैनि बदल जेबो खोथा गैयालै आयौ मा जाखो बायनानै जा होनदां गलांबाय नामा गनसा नों अरद्रायबाय नों दोरोदोंदां होनबालाय दाख्लै मालाय बोरमा अमा आथिं होलांनायखौनो होनबाय दा नङालै बेखौ होनाखै आङो बायनानै जा होनदां अन्थाइखौ हो अन्थाइ गैया मिस्थ्रि सोबाथाय आरो फैसा थालालाय मिस्थ्रिया खामसालिखौ हागौबानो जाबाय खामसालिखौ बानायग्रोना लाथारदो मानसिया थांबाय माबायावनो इथा माबा थिङावनो थिंखौथ' जि मोजां बासिनानै लाबोखादों खामसालि माबा लाबोलाय आरो दरजा बोलाबानो अखा सिजानाय जायोना मानसि फैबाबो दिगदार सिन्थायानो आंनाव थायो नालाय बे सिन्थाजोंसो लायथाबायबो आं थाबायनो हाया बे गथ' बिफायाबो सिआरपि मावो अबाव थायो दाबा दा अबावथाय माबा बे हारसाबो बिदिनो लेट्रिन थिखोदों माबानाय नोंसिनि बायदि जाजोबलाङासै ओरै थिखोनाय मानाय गामियावनो बै काजलगावथिं बायनानै थादों नोंसिनिजाय बै आलु गोदान ओरै गैया होमबा दखानफोरा थांनाया बहाय बिब' बिनानाव सानैबो सिआरपि जि हौवा नायदों आयै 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 थागिथा जायनो देखायो बे अखमानसो जायो सोरबा उदै गेन जानो सोरबा मा गोनदार माहाजोना नायदोंमोन ओमफ्राय उनावहाय गोसथोनायजों सासेयाव गोसथोनाय बे नावदुबाथिंजायनि मोनदों आरो बेहाबो देवानिया थांनानै नावदुबा नङालै बिना हरिपारासो देवानिया लानानै थांबाय हौवाखौ फसायाखै हौवाया मोदोमनां दोलो दोलो जावैसोया जाबा आयु बिदिसो मोनबाय ओमफ्राय बे हाबायाव गोदान थांनानै बयबो होनबाय माबा ओमफ्राय हिनजावा नोंसिनि खुमा बिब'सोनि फिसाजोआ दहाय फैनाया बिनि फिसाजो बियानि फिसा बे सिआरपि बिजामादै मोनदों औ सानैबो सिआरपि मोनजोब्बाय थाइ थानानै साख्रिखौ मोनजोबथारबाय न'खरा मोजांथार दालाय गथ' बायदि बिफाया गोनांना दालाय बिबाजै बिदानि थाखाखौ संख'जोबनो हादों थाखा होबोगासिनो लाफा गैया आखायानो गैखायामोननो थाखा थाखायसोनो जोंनाबोथ' बिदिनो मोना बर' बाजाराव गालामाल दखान दङ बिनानावफोरनि आखायाव थाजोबोमोन ओमफ्राय हाबा जाबा थाइसेबो थाखा गैला बिदि जाबाय ट्रेक्टर एरि ट्रेक्टर एरि लायजोब्बाय माजोब्बाय थाङै थुङै हाबानि उनाव फैसायानो गैया ओमफ्राय बिसिया जयानिखौ फैनानै बोरैबा माबानानै नैबे हाखौ लाहैबाय ओमफ्राय लन लानानै न'आ लुबाय गय बागाननि फैसाखौबो हरबावानो ओरैबायदि जाम्बा न' होनबायसिनो बिसिफ्रा थिग गैयाबा जानला मानला जालांनो नागिरो बिदि आर्मि साख्रिफोरनि न'खरा बेखौनो होनसै ओमफ्राय हिनजाव मोननानै दाना फैसा थाइसेबो दांहोला हिनजावा थिग नङाबा जागोनखाय न'खरा
मालाय न'खर खालामदों थाखा फैसा लानानै मोजांसो दा ना दखानसो होग्रा दखानसो होयो दा मालाय फनसो खामायखौनो हाबाय फंबायनि आन्दाराव दाख्लै खोनालायबाय सासेयाव बिजिनि थिगायनो हिनजावा र' बेबो सिआरपि हौवा लानायनो ओमफ्राय फिसाया बिब' दङ बिब' बे उन्दैयाव बिमा थैदोंमोन बिब' बिनानाव बिब' फंबायल'नो ओमफ्राय साख्रि लानो न'आव थांनानै थांसिगोन एथ'खौ एसे गिदिर बायनांगौ जाबाय 50 थाखा लादों 50 थाखा बेखौनो दाबो सानबाय एफा फिसा थौआव मारै ओंखाम होनो बेनालाय नंबाय आं आरो खेबखायाबो 50 थाखाल' ओमफ्राय आहाबो दा संनाय नायबाय साहा फुदुंग्रा बिदिनो साहा दंना थोदोंना बेनो थैदा बेनो थैयाब्ला जि मोजां मोनो ओंखामाबो मोजां जायो आं मोना साना कुकाराव जि लेलाय लेलाय सङो आङो ओंखाम एसेया खथ' थौसेयाव नारा जायो थाल्ला लेलाय लेलाय सङोमोन आं नङाबा नोंना कुकारा गिदिर माइरङा एसेल' नङा होमबा दा संला आं कुकारखौ नागिरला दा ओरैनो थायो बिदि थौ फिसायाव सङो आं कुकारावथ' संनो रोङा ओमफ्राय बुरजा बुरजा होनसै गोदौ फावलाबायनोसै ओमफ्राय बिदिनो खालामोथ' आरो संनानै आं दा साबनि रोंनांगौ हारसिंबा साराय फिसा नांगौ थौ फिसा नांगौ आराम जायो माइरङा मा न'नि ओहो रुनाय ए रुनायखौनो जा माइरंखौ बायगासिनो आंबो रुनायसो बायदों दाना गोथाव बेसेबां बे नोंना 30 नोंनालाय आंना 40 थाखा माबा लादोंमोनलै ए रेदें रेदें दां 40 थाखानि बारामोन दाथ' दं बेबो माइरंआबो 50 थाखानिमोन दाख्लै जाग्राया 60 थाखानि माइरंखौ नुबाय आं 100निबो दं 50 थाखानिमोन दाख्लै आं जाग्राया ओमफ्राय गोलाव गोलावद्राय मोननानै बानानैलाय नैबे 40 थाखानिखौ लाबोदां सिगां रेगेटाव मोनदों गोथाव मोनो आं रुनायखौ रुनायखौसो जानांगौ होनोलै रुनायानो आरामसो जाबावबाय बै दानिया मुलिफोरजों बांसिन बाहायोना बे रुनायाव थांगारबाय डाक्टार रुनायखौसो जानायखाय जाखायो आं दाना रुनायबाबो बेनो आलुआबाबो बे माबायाबाबो बेनोसै नंखाबाय आं बे कन्ट्रल लांनांगौ जुमाय संनोसै रुनाय बायनानै जागोन रुनायखौ बायनानै जा नोंसोर दा आरो बोरायबाय बुरैबाय बुरजा नांखायाबो एसे मा थैयो बै माबानाव लायनांगौ गाबोन बिबोखादों 15 थाखा केजि माया माइरं मा माइरं सेन्ट्रेलसो बे आंबो बायो होमबालाय गैया एसेल' न'नि गेसासेबो लायगोन 9 केजि दाख्लै दाउनो बायगौमोन आं माबानो एमान बिदिखौ खिन्थादे आंनो मालाबा न'जि खाथियावहाय दखान बारा होफैनाया आंबो नांगौ बे नङाबा लामा खाथियाव थानानै बाबुफोर राफोदसो जागोन आदैयाबो थाहैनांगौआ इन्टारेस्ट माबा मोजांथार सोरबा लिंनानै लांगोन आं दखानदारफोरखौ बायदि फानजोबसिगोन बिलारिफोरखौ बेखौ लिंनांसै जोंनि जि आराम गोदौबाय सोना ओंखामाबो जादोंब्रा आं आरो बानलु संलायबावसै देनां नायसैब्रा दे सावदोल' फबना दोन थाम्फैया जि हाखुदाखु लुथारबाय बेखौ बिल्डिङा 2 थारिखआवनो ए बै हस्टेल ना मा बानायगोन हस्टेला बे जानाय नङा स्कुल खालायफिनो स्कुल हस्टेल खालाय ए गथ'ना गोग्लैनाय ए बैखौ हस्टेल खालामसै ओमफ्राय नैबे स्कुल ए ओंखायनोथ' सोलोंनो मोजां मोजां जासिगोन 28 दां ना 28 जाखोथाय ओमफ्य फैसा नायनायानो जालायलाङालै आंहाबो थारिखखौनो मालाय 2 थारिखबा सनिबार गोलैगोन माबाथारनो एडमिसनानो 9,000 ए मासे मास 2,500 बे माबा हस्टेलाव थायोबा ए ओमफ्राय बै रनसाय गसे गामिना 6,000 नो एडमिसनाव 3,000 ए 9,000 थांनाय जाबाय बिसिना नैबेना बारासिन थांबाय जादों होनदोंबो राजिबा ओमफ्राय फिसाजोआ थानो लुबैदोंमोन दा फैसा गैयाबालाय राजि फिसाला गिदिरा ए फिसाजोआ थानो नागिरदों नङा स्कुलखौल' हाबदोब्रा स्कुलखौल' हाबगोन नङा माबायाव दोनना थानो लुबैदोंमोन हस्टेलावबालाय माबा आरो बिमा बिफाफ्रा दायथ' लानांला फरायनाय टिउसन एरि मा गासिबो दामखौ गियोबालाय आरो ना आंबो दाबायदियाव दोनगौसो दोननायानो सार होमबाना टेनसन जानांला खरस नांला खाथिबो सम नायदो थाहैबाय दाबो गावदां फिसालाबो ए अबे थाहैखो गसे गामियाव ए गावदां फिसाला बै फुंनि फिसाला स्कुल थांबाय फैसाजोंसो खेलालै दाना गासिबो फैसा गैयाबानो हाला ओंखाम संग्रा बानायगोन नामा औ फिसाला गिदिरा खुन्थिया बायखादों ओंखाम संग्रा एसे जाबा जुबाबो हरजाया ने दालाय दानिया जायगायावनो दै गनाय मा गनाय खालायजोब्बाय आंबा ओंखाम संग्राखौ बैथिंसो सानजाथिं माबाफिनगोन उनाव बानायफिनगोन अरदाब थरदाब जों संनाय
우리 손을 우리가 보자. 통하는 거자. 내리 내 사람 미공 빠네 그랬어. 저 반응시. 이게 친이야. 그냥 봐. 둔지한 배만이 배 만무가 보이시. 거의 짐질라이 시리스가를 하이자야. 로조 바보 새 짐질라이 급신은 택신 집을. 예. Dừng nào có chiếc nào ba thì nào. 둥 그날 리비정. À, tại cái màu này con. 우리 딜라 왜? Con gái xỉn trước mà. Cái này vấn đề gì? Con này lắc, con chơi. Ku suka je aliam. Màn chỉ là con màn ngô. 요차 독일라. Ku ram lai thang. Con chồng đẹp ta đi mà. 저는 첫 번째 아버야. 네, 아용이 비슷한 좀 브레이나. 나 비사로 삽두나 해라. 아무래 안 돼. 우리 비란 마음나 라 길친 나베 타면. 아야, 오늘 이 사료 삽두는 데는 진짜 타면 그래. 알로 스레 왜 차야 버. Con là luôn mà bên này nè. 이제 차로 스레 타든. 아무래 고이 잘랑은 바이. 고이 고버 막 키업던 나이. 풍라 니 흡이 베라. 아, 지는 저로 타는 나 해라. Iya malah badan penau, sinau, panu badan ko kedeng sayo. Rồi cái thấu xuống mình này mình đẹp vậy. Panu bentar gue mau kabar kerja ibra. Panu bentar gue kerja sih. Panu bang bersin tapi amlah ya urusin. 아, 누가 튼정 달린 그 정도 무시는 있어. 깜짝 놀라. Chung xin dán xem đi. 예저 오는 거는 하. Lưng người. 알리 알리. Dạ ba. Mà có năng lên không? Phụ dạy không cho mày có cho con đấy. Lưng khởi thì niệm tôi cũng. Dạy các mày về. Kamu mau nasi aku kadang tuh sih. À, nó bên mua hộp cái phụ dạy cái con này vậy. Murah aku beukeul hatar bang. À, cái phát sản phẩm đó. Mun pul paru buin lagi baru mun pul paru. Good night. Good night. Good night. Nó không được. Còn này được không? Này, rồi đi khai ra nên đó. Này. Hamang bay. Này. Thôi, quá. Nói quá không nhiều. Lại. Được không? Mấy sa gu bữa thứ ra số phải lại bài